Thì बहुत ভাল লাগিছে না বাইদেউ হয় হয় বহুত ভাল লাগিছে ওলামাতে হেং যায় আমাৰ এনেকুৱা বড়োলেণ্ড বাছ এখন এচি হিচাপে দিছে ৰাজ্যৰ সেৱাৰ কাৰণে গতিকে এই বাছখনে ৰাজ্যৰ বহুত সহায় হ'ব কিয়নো গৰম দিনত বহুত দূৰ দূৰ যাবলগীয়া আমাৰ ইয়াৰ যাত্ৰী আছে কোকৰাঝাৰ হেডকোৱাৰ্টাৰ হয় বিটিআৰত কোকৰাঝাৰৰ পৰা ধেমাজি চিমেণ্ট চাপৰি কাৰ্বি আংলং গোলাঘাটলৈকে যোৱা বহুত আমাৰ বড় মানুহ তথাপিও বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ ৰাইজ অহা যোৱা কৰে গতিকে এইখন গাড়ী ডাইৰেক্ট যোৱাৰ সংযোগ হোৱাৰ কাৰণে ৰাইজৰ বহুত সুবিধা হ'ব जोबोद मोजां खौरां जे कार्बि आंलं धेमाजि लोगोसेनो वेस्ट बेंगल जे मैखोम बर' ओनसोल बेफोरखौ फोनांजाबनायनि बा क'क्राझाराव थांलाय फैलाय बिटिआरआव थांलाय फैलाय खालामनायनि सुबिदानि थाखाय दिनै बिटिआर सोरखारा गोदानै बड'लेण्ड बासखौ बेखेवनानै होफिनबाय जों नुनो मोन्दोंमोन जे सिगांनि जाखिनि बड'लेण्ड बासफोर दंमोन बेयो गोजाम जालांबायमोन आरो दिनै फिन गोबां एसिनि सुबिदा थानाय जिरायनायनि जोबोद मोजां कम्फर्ट भिडिअ टिभिनि भिडिअ नायलांनायनि सुबिदा बा टिभि बेफोरबायदि मोजां सुबिदानि बासखौ दिनै बिटिआर सोरखारा बेखेवनानै होबाय दिनै बिटिसि सेक्रेटारियेटनि लांगोनायाव बिटिआरनि गाहाय लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारीजों लोगोसे बिटिसि ट्रान्सपर्ट बिफाननि इएम रनेन्द्र नार्जारी बिथांमोना दिनै बिटिसि सेक्रेटारियेटनि लांगोनायाव बेखेवनानै होबाय आरो दिनै बे बेखेवनाय सानावनो सेक्रेटारियेट दरखंनिफ्राय लानानै दतमा थुलुंगाफुरिसिम बे बासखौ सालायगासिनो दङ थांनानै बे थुलुंगाफुरियाव दतमा थुलुंगाफुरियाव थांनानै उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जा मांखरसालि बेयाव गासैबो बिटिआरनि इएम एमसिएलए गाहाय मावफुं सोद्रोमा आरो गुबुन गुबुन बिफाननि जा नेहाथारिफोर बा सेक्रेटारिसफोर बिथांमोना गासैबो मावख'आरिफोरा दतमायाव उपेन्द्रनाथनि जा मांखरसालि बेयाव बिबार बावहैगोन लोगोसेनो बेनिफ्राय फिन आरोबाव फैफिननानै जा क'क्राझार सोहोरनि खोला फारसे थानाय बाथिपारा बे सुजित नार्जारीनि मांखरसालियावबो मुंख्लं सुजित नार्जारीनि मांखरसालि बेयावबो बिबार बावहैगोन दायो जोङो दतमायाव थांगासिनो दङ नै गोबां खौरांगिरि लोगोफोर दङ बे समाव बास गाखोनानै जोङो दतमा थांगासिनो दङ दायो जों कारिगाव मोनबाय दतमासिम थांगोन गोबां मोजां बासनि सुबिदाया नै गोबां बेखेवजेननायाव गाखोदों गारियाव मानसिफ्रा माबायदि मोनदों आदा जोबोद गोजोननाय मोनदों दिनै बिटिआर सरकारनि आबुं 3 बोसोर जों फालिथायनि लोब्बा लाखिनानै गारि गोदान बेखौनो हाबाफारियाव जों गाखोबाय बे गारिया कार्बि आंलं धेमाजि ओमफ्राय सोनाब बंग रायजोनि सिलिगुरि थांनाय बे गारिया समबारनिफ्राय सार्भिस मोनसिगोन थागिबि रायजो राजाफ्रा बेखिनियानो गोजोननाय हेलो दिनै जोङो क'क्राझारनि बिटिसिनि सेक्रेटारियेटआव खुंखांनो थांगासिनो दङ दतमानि थुलुंगाफुरि जेराव माने बड'फा उपेन्द्र ब्रह्मखौ फबदोंमोन आरो बिथांनि मांखरसालियाव दिनै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'जों लोगोसे मोनफ्रोमबो बिफाननि मावफुं सोद्रोमा एमसिएलए आरो मोनफ्रोमबो बिफाननि सेक्रेटारिफोरा बेयाव थांगासिनो दं साफ्रोमबो बिथांमोना बड'फानि मांखरसालियाव रंजागोन आरो दिनै गंब्रै बास बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट एसिनि खाबु थानाय बे बासखौ दिनै बेखेवदों बिटिआर गभर्नमेन्टआ धेमाजि आरो कार्बि आंलंसिम थांगोन होननानै बुंदों बे गंब्रै बासखौ दा बिराद मोजां खाबु दङ आरो बे धेमाजि आरो कार्बि आंलंनि रायजो राजाफ्रा बे बासजों बिराद मोजां बे दावबायनो हासिगोन आरो बिराद एसिनि खाबु दं भिडिअनि खाबु दं नोंथांमोना गोसो बायदि बिराद मोजां खुनु माबा गैया वेस्ट बेंगलावबो थांगोन होननानै बुंदों आरो थारैनो आरो दिनै मख'जाथावदि दिनै जा गंब्रै बास बेखेवनाय बेयाव बिटिसिनि गासैबो गाहाय मावफुं सोद्रोमाजों लाफानानै गासैबो इएम एमसिएलएफोरा बे बासजोंनो दतमायाव थांगासिनो दङ